हेलो लोगोफोर आंनि अम्बिका पेज ब्लगाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि ब्लगा जाहैबाय दिनैथ' लक्ष्मी फुजा नालाय नुखानाय जानांगौ आं माने फोथार फुजा होखांबाय आरोना जों। बे गुफुरखौ लानोसै नामा? बे गुफुरखौनो जोंना जानो लाइट लादों लोगोफोर लोखि फुजा दाहाय साजायनो। दिनै बाजार आरोना लोगोफोर जोंथिंजायनि दख'ना गाननानै बोरैबा जाबायहाय। বেছি কমাই দিয়ে নেকি? পুৱা ফুৰিবলৈ ডাঙৰ লাগে। 40 না? 80টা দেও। বেগনা আধা কেজি তো? 50। কত 20 এ কৈছে নে কিমান কৈছে? বেগনা আধা কিলো 30। এটো পুৱা 20 টাকা লাই। আধা কিলো। Ayo isul tak pisang. 50 টাকা রাখো। কত নিব? না নিছিল মন বানালে। Bisa bisa dong. Bisa kan? Apa tak kau? Orang ni. Bazar sabzi bazar donaina हेलो लोगोफोर नै जों दायो दुब्लियाव माइ बिदां लांनो फैदों आरोना दिनैथ' लोखि फुजा नालाय लोगोफोर ओमफ्राय नै सासेया बेसो खागोन आरो बिथाङा रायलायनो मोना बे दायो बिदि लोखिनि माइ लांफैबा रायलायनो हामा नालाय लोगोफोर ओमफ्राय आं दायो भिडिअ लानो फैदों आरो नोंथांमोननो देखायनो सोरगिदिं माइ गोजानै फिथाइ ओंखारजोब्बाय माइआ जों गामिनि दुब्लि लोगोफोर बिथाङा लाबोगासिनो नै लामायाबो हाब्रु गोजालै लोगोफोर फुजायाथ' हरनि 8टासोआवसो नाङो नालाय लोगोफोर दानिफ्रायनो जगार खालामखानोसै आरो नै मोनाबायबो ना लोगोफोर आरो गाबोन खाथि खाथा फुजा लोगोफोर एकदम देग्लायनि फुजाया खाथि खाथिथार आरो लोगोफोर दायो नैबे नालेंखर दानगासिनो दं आरो फुजानि हेलो लोगोफोर आंनि अम्बिका पेज ब्लगाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि ब्लगा जाहैबाय दिनैथ' लक्ष्मी फुजा नालाय नुखानाय जानांगौ आं माने फोथार फुजा होखांबाय आरोना जोंहा थाबनो ओरैनोथ' फुजाया दानो जाया 7टानिफ्रायसो नांगौ आरोना लोगोफोर थेवबो माने होखाबाय आरोना जोंहा थेवबो फुजाखौ होखानाय जाबाय दा 7टाबासो बोखांगोन आरोना लोगोफोर आं दायो देखायलांबाय थानोसै जोंहा मा खालामगासिनो पक'रा सावदों लाल साह बारा गिदिर नङा आरोना लोगोफोर एसे होदों आरोना गिदिरबो खालामनो हाया नालाय नामनि आन्थानै
नै लोखि बिमायाबो दाथ' खुलुमखांबाय नालाय लोगोफोर बेनोसै आरोना बेलेगफोरा मालाय होआखै खोमा दानो जोंहा होग्रोबाय आरोना लोगोफोर बिराद डिस्टार्ब फनाबो बारा मोजां नङा आंना केमेराया आंलाय खाब्बायल' आं लोङा सोर बाजै हरदों दसे ओंखाम उखैनो हालामा गावहा साहाबो लोंहोआ मा मोनोलै जोबबाय थांसै मबाइला मोजां नङा लोगोफोर जोंहानि खिस्रिया मोनबाय आरोना नै बिराद गोथाव नुखाबाय नै लोगोफोर जोंहा काति बिहुनि साखि सावनो फैदों आरोना बाबाजों आंजों दायो सावगासिनो नै बाबाया नायलांबाय थादो लोगोफोर मायानो ओंखाराखै दाबो गाइस जोंहा थांफिनसै आरोना बाबाया सावखांबाय दायो न'आव थांसै नै सावनानै गारबोबाय दा लामायानो गैया माथो बैजों थांफिनला दहायनिजों